Hi guys, welcome to back SaminBoro to channel नोंथांमोनखौ आरोबाव गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बरायफिनबावबाय थ' दानिया नै जों ना बोननो फैदो खागोराव थ' नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ माबायदि जायो थ' नैबे बट जों बटनि खाथियाव ना बोनगोन आरो ना बोननाय नायदो जों गासै रुमनिफ्राय साब्रै फैदो ना बोननो नै गारियावल' नुनाया बे एम्फौ माने बेफोरखौ फोराननो लांसिगोन आरो When there's no more hope is left in me, I can see what comes my way, and I'm always lost. There's nowhere else to go. All I do is fall. Feels like I can make it more than I could bear. Giving up is all that I can surrender to you. Arms and hold me with your love. Find my rest and I can see you lead me. You make me hope again. Your love is all I ever need. Never knew this love can make my heart beat. You hold my world again. Your love is all I ever need. No one else will fill my heart like you do. And there's no more fears left in me. I can see you light my way, and you're always near. There's nowhere I could be. All I need is you. Feels like I can make it more than I deserve. You gave all to me so I can come closer to you. Take me in your arms and hold me with your love. Find my rest and I can see you lead me. You make me hope again. Your love is all I ever need. Never knew this love can make my heart beat. You hold my world again. Your love is all I ever need. No one else will fill my heart like you do. You pull me out of deepest water so I can breathe again. I dive into your love so I could feel my breath again. Whenever you will call my name, I will run to you. You give me strength to carry on. Pull me into you. You give my life again. You make me hope again. Your love is all I ever need. Never knew this love could make my heart beat. You hold my world again. Your love is all I ever need. No one else will fill my heart like you do. Fill my heart like you. थ' लोगोफोर नै खर' लुजुना लाबोदों एम्फौ इयो बारानि सिरे दा बे एम्फौखौ बक्सा बायदि खालामबाय दोङो दा बेफोरखौ फोराननो लांगोन माने नैबे बट नोंसोर हिन्जावसाफोर नुनाया बिसोर गासैबो बटनिफ्राय ना आनलड खालामो बिसोर खानसेयाव खमसे खम 700 800 1000 ओरै मोनो आरो सानफ्रोमबो ना बोनो नालाय दा नाथुर खनना लागोन फार्स्टआव माबा गासैबो लड खालामजोबनायनि उनाव नाथुर नाखौ मोननाय नङाना बे नाथुर नाखौ खनना लादों बेफोर बट
गाबोन फुङावफोराव लासै बेफोराव आइसिगोन माने आइसोनानै ओमफ्राय आरो ना बोनो थांफिनगोन थ' नै गारि नुनाया माने इयाव एम्फौ लडिं खालामदो दानिसो आं बुंदोंमोन एम्फौ बेफोर एम्फौखौ नै नुनाया बेफोर एम्फौखौ गासैबो लडिं खालामगोन लडिं खालामनानै माने फोरानलांफिनगोन आरो फोराननानै बेफोरखौ हासार बानायो ओमफ्राय बै नै मानसि नुनाया आंनि लोगो ना बानायसै बे ना बोनबाय दोङो बाखि आंनि लोगोफ्राबो उनजोंहाय थाबोबाय थ' नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ खोनायाखै जिरुङा गुसुंद्राय जाबायलै आंना मोनबा बोननो हागौमोन गैयानो जों तो गाइस नैफोरो बट गोजाजोब माने गासै स्टिल बट माने जों दा ना बोना फैबाय आरो नैफोरो गासै बट नै दा न' नुनाया बेयाव फुङाव खानफ्रोमबो मार्केट बायदि जायो आरो माने ना फानहैयो फुङाव हिन्जावफोरा माने ना बायखांनानै फानफैनो बेयाव पायकारि बायदि आरो जों बटनिफ्राय बोख्लायबाय बिसोरो गावसोर फाननो थाखाय बायखांना लायो बेयाव सानफ्रोमबो मोनो आरो फुङाव तो जों ना बोनखांनानै दा रुमाव फैबाय दोङो नै सानैया सिगाङाव थांदों नै मनाव लाना ना जों ना बोननानै दा रुमाव फैबाय दोङो जोङो तो जों रुमाव मोनफैबाय नै जों ना बोननाया बेनो आरो जों दानि बोननाया ना जों बोनखांबाय बेनिखायनो आरो माने सान्दुं गोसाथार जायो नालाय ओमफ्राय खस्थ'बो जायो नायाल' हरो मा सान्दुं गोसा बेफोर गासैबो बोनजोबनाय गोजा आरो जोंल' नङा आरो माने गोबां खस्थ' थाङो गावसोरनि लकेलफोरबो फैयो जोंनि आसामनि मानसिबो दङ माने जों साबा थांदोंमोन नालाय साबा बेखिनि आं मोनदों तो गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम लोगोसे SaminBoro इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम तो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों थाबैनो लोगो मोनगोन तो दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय